हेलो लोगोफोर दिनै आं नोंसोरनो मोनसे गोनां भिडिअ लाना फैदों। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो शेयार खालामगोन जायफ्रा नोंथांमोना ससियेल मिडियायाव ओंखारनो गोसो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायब्लानो जाबाय। आं दिनै नोंथांमोननो शेयार खालामगोन इउट्युबनि बागै। गोबां मानसियानो जोंहा गोदान कन्टेन्ट क्रिएटर जाना फैदों बेफोरबायदिनो इउट्युबाव ससियेल मिडियायाव ओंखारदों। बेफोरबायदिनो फेसबुक ससियेल मिडिया बेफोरबायदिनो इउट्युब बायदि बायदि। दा जोंहा माखासे मानसिफ्रा इउट्युबाव जोंहा फैदों गोदान बिनिफ्राय माखासे पलिसिफोर मिथियाखै बिनिफ्राय माखासे मानसिफ्रा बेफोरबायदिनो साननै सानथाम भिडिअ बानायनानै बन्द खालामनानै दोनदों गावबा गावनि इउट्युब चेनेलखौ। दिनै आं नोंथांमोनजों गोनां इम्परटेन्ट खोथा रायलायगोन नोंथांमोननो शेयार खालामगोन। आं रावनोबो खोन्थायाखैमोन रावजोंबो शेयार खालामाखैमोन इउट्युबनि बागै बे ट्रिकखौ नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायोब्ला निश्चय रोंगोन आरो नोंथांनि चेनेलाबो साननै सानथामावनो ग्र' जागोन बेफोरबायदिनो 5K 10K जागोन। दा जोङो जायगा बेरायनानै बेफोरबायदिनो ब्लग भिडिअ बायदिसिना बानायनानै जोङो जेसेबां फैसा खरसा गारनानै नोंथाङा इउट्युब चेनेलाव भिडिअ हगारनानै नोंथांनि चेनेलनि साबस्क्राइबारा बाराया बिनिफ्राय नोंथाङा बांसिनै इजियै बेसेबां खरसा जालांदों नोंथाङा बिनिफ्राय खम खरसायावनो नोंथाङा सानसेनि गेजेरावनो 5K बेफोरबायदि 10K साबस्क्राइबार मोननो हागोन। माबोरै मोननो हागोन आं नोंथांमोननो खोन्थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं फार्स्टआवनो नोंथांमोननो खोन्थाग्रोगोन। दा गोबां मानसिया मा जायो जोंनिया बेफोरबायदिनो इउट्युबार फेमासफोरजों जोंहा बेफोरबायदिनो भिडिअ लायो बेफोरबायदिनो भिडिअ लानानै गावनि चेनेलाव आपल'ड खालामो बिनिफ्राय भिउस मोनो। भिउसआथ' अनेक थांगोन बिनिफ्राय चेनेलनि साबस्क्राइबारा बाराया बेसो मेन पइन्टआ। जोंहा बे चेनेलफोरखौ साबस्क्राइबार खालामोब्ला जोंहा फैसा थाइसेबो थाङा साबस्क्राइबार खालामना लायोब्ला बेफोरबायदि साबस्क्राइब खालामोब्ला जोंनिया माखासे भिडिअफोर हगारोब्ला नटिफिकेसन फैयो आरो बयनिफ्राय सिगां नुग्रोनो हायो आरो माखासे नलेजबो मोनो। सासे इउट्युबार आरो गुबुन सासे इउट्युबारजों गोबां डिफारेन्स थायो मानो होननानै बुङोब्ला गासैजोंबो एखे नङा नालाय। बिनिफ्राय आं दा खोन्थानोसै थाबनो नोंथांमोननो इउट्युबखौ जोंहा माबोरै ग्र' खालामगोन इउट्युब चेनेलखौ। दा गोबां मानसियानो गोदान खुलिनो गोसो जाना दं सोरबा बायदिया फेमास जानो गोसो सोरबा बायदिया आर्निं खालामनो सोरबा बायदिया जायगा देखायनो। दा बेयाव गोबां मानसियानो रोङाखै। जोंहा माखासे मानसिफ्रा इउट्युब चेनेलाव ओंखारनो गोसोब्लाबो इउट्युब चेनेल खुलिनानै भिडिअ बानायनानै ओंखारनो गोसोब्लाबो हायाखै। दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोनाबो साननै सानथामनि गेजेराव नोंथांमोना बेफोरबायदि माखासे साबस्क्राइबारफोरखौ बारायनो हागोन आरो नोंथांमोना माखासे गोबांनो भिडिअ बानायबाय थानानै हगारबाय थानो गोसो जागोन। अब्ला आं अपेन खालामनाय खोन्थानि नायलांबाय थाबानो जाबाय। दा नायबानो जाबाय नैबेयाव मोनसे भिडिअ हगारदोंमोन बेयाव स्पन्सार लिरनाय दंमोन नोंथांमोना नायबानो जाबाय। मानजाया श्री भात्ता होननाय जाय बेफोरबायदि भिडिअनि टाइटेला बिनिफ्राय बेयाव दङ एस्टिमेट 3 month ago बेयाव मास मोनथाम थांबाय दे बारबाय बिनिफ्राय स्पन्सार लिरनाय दङ चेनेलनि नामा बेयाव दङ नायबानो जाबाय एडमुन एन्टारटेनमेन्ट। दा बेयो स्पन्सार होदों गावनि भिडिअखौ बे चेनेला आरोना स्पन्सार होदों सोरनो होदों सोरबा व्यक्तिनो होआखै बेयो इउट्युबनो होदों। इउट्युबनो बेफोरबायदि स्पन्सार होयोब्ला जोंनिया सानसेनि गेजेरावनो 5K 10K 20K साबस्क्राइबार आरामसे मोनखायो। नाथाय बेयाव जोङो फ्रियाव मोनगोन ना फ्रियाव मोना बेसो मेन खोथाया। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोब अब्लानो बुजिगोन बेखौ माबोरै होयो। सोरनाबा स्क्रिनाव बेफोरबायदि नुजायै जानो हागौ। जोंहा बेफोरबायदि इउट्युबनो स्पन्सार होयोब्ला प्रम'सन खालामहोयोब्ला जोंनिया भिडिअआ जोंनिया बयनिख्रुइ सिगां इउट्युबनि पेजआव गोजौआव थाग्रोगोन आरो मानसिफ्रा बेयाव क्लिक खालामनानै नायगोन आरो इउट्युबनि बेयाव स्पन्सार होनायखौ गोबां मानसियानो नायखायो बेखायनो साबस्क्राइबाराबो बारायो। नाथाय हिन्दी लेंगुवेजजों बानायोब्ला साबसिन जायो। दा बेयाव गावबा गावनि रावजों गावबा गावनि भाषाजों बानायोब्लाबो जोङो स्पन्सार होनो हायो नाथाय बेयाव साबस्क्राइबारा बारायगोना गोबां खम बारायो। बिनिफ्राय हिन्दीनि बानायनानै नोंथाङा 5 मिनिटनि मोनसे भिडिअ बानायनानै आपल'ड खालामोब्ला नोंथांनिया गोबां साबस्क्राइबार बारायगोन दे। नोंथाङा आसुरित जागोन नोंथाङा बेफोरबायदिनो 3 घन्टा 5 घन्टानि गेजेराव नोंथाङा गावबा गावनि चेनेलखौ नायोब्ला नोंथांमोना आसुरित जागोन माबोरै एसेबां थाब बिदि जाखो होननानै आरो नोंथाङा सानफ्रामबो बेफोरबायदिनो हगारबाय थानो गोसो जागोन। अब्ला नोंथांमोननो भिडिअखौ जागायलांनोसै माबोरै जोङो बेफोरबायदि इउट्युबनो स्पन्सार होयो माबोरै जोङो प्रम'सन खालामहोगोन गावबा गावनि चेनेलखौ। नोंथांना मोनसेल' भिडिअ'आनो जा मोननैयानो जा नोंथाङा आरामसे हागोन। अब्ला आं जागायलांसै भिडिअ गोलाव जानो हागौ एसे अब्लाबो नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। बिनिफ्राय आं बेयावनो फिसा रिकुवेस्ट खालामो जायफ्रा गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन। बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ हगारोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बयनिख्रुइ सिगां। अके लोगोफोर नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। अब्ला आङो फार्स्टआवनो थांगोन क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनोसै।
बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नोंथांमोना नैबेयाव थुबानो जाबाय इउटुबाव इउटुब लग' दंखायो बेयाव खनसे थुदो फारसेनिफ्राय नायबानो जाबाय बिनिफ्राय मोजाङै खालामनानै लाब्लानो जाबाय बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नोंथाङा बेखौ डिस्टप साइड खालामना लानांगोन बेयाव 3 डट दङ 3 डटआव खनसे थुदो बे 3 डटआव थुदो बिनिफ्राय नैबेयाव दंखायो डिस्टप साइड बेयाव राइट सिन जाखाबाय आङो होना लाखादोंमोन बिनिफ्राय आं दा खोन्थाफिननि डिस्टप साइड बेयाव टिक मार्क होदो बेफोरबायदि पेज गेवगोन दै अब्ला नोंथांमोना बेखौ जुमबो खालामनो हागोन बिनिफ्राय दा मा खालामनांगौ जोंहा नैबेयाव लग' दङ चेनेलनि खनायाव आगदानि गोजौआव बिनिफ्राय गाहायाव दङ नायबानो जाबाय चेनेलनि नेमनि गाहायाव दङ भिउ इउर चेनेल बेयाव खनसे थुदो बेयाव दङ नायबानो जाबाय कास्टम चेनेल बे कास्टम चेनेलाव नोंथांमोना खनसे थुदो अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन वाइटि स्टुडिअनि क्रोम ब्राउजाराव लांगोन दै डाइरेक्टनो अब्ला नायबानो जाबाय बेफोरबायदि पेज गेवबाय बिनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोन नोंथांमोना जुम खालामदो बे आखिखैजाय नोंथांमोना नुनो मोन्दों आखिनि साइडआव गोबां अप्शन बेयाव नोंथांमोना भिडिअ खनसे थुनानै होदो कन्टेन्टआव नोंथांमोना खनसे थुदो अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन दा बेयाव गोबां दङ भिडिअ हगारनाय आंनिया बेनिफ्राय बेयाव दङ नोंथांमोना लाइन नुनो मोन्दों भिडिअ दङ बिनिफ्राय शर्ट दङ लाइभ दङ पस्ट दङ बिनिफ्राय आरो बेयाव दंबावो प्लेलिस्ट दङ बिनिफ्राय प्रडाक्ट्स दङ बिनिफ्राय प्रमोशन दङ दा नोंथांमोना मा खालामनांगोन बेयाव प्रमोशनाव खनसे थुनानै होनांगोन नोंथांनि भिडिअखौ प्रमोशन खालामनो थाखाय नाथाय बेखौ जोङो सोरबा इउटुबारनो प्रमोशन खालामनो होआ सोरबा जोङो व्यक्तिनो बेखौ जोङो स्पन्सर होआ जोङो इउटुबनोसो होगोन इउटुबनो होनाय लोगो लोगो जोंनि भिडिअफ्रा ओरैबायदि भिउस थांगोन आरो नोंथांनि साबस्क्राइबारा ओरैबायदि बारायगोन नोंथाङा 5 मिनिट 10 मिनिटनि गेजेरावनो एसेब्लाबो गम मोनगोन आरो नोंथाङा सानसेनि गेजेराव नोंथांनि नांगौ बायदि साबस्क्राइबारा फैगोन दा बे प्रमोशनाव खनसे थुदो प्रमोशनाव खनसे थुयोब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन दा नोंथांमोना बे साइडआव नुदों निउ प्रमोशन बेयाव नोंथांमोना गोसोम नुदों निउ प्रमोशन बेयाव खनसे थुदो अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन अब्ला बेयाव नायबानो जाबाय नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों निउ भिडिअ प्रमोशन दा बेयाव दङ अडियेन्स ग्रथ बेयाव नोंथांमोना अडियेन्स ग्रथ नोंथांमोना मा मोनगोन नोंथांमोना साबस्क्राइबार मोनगोन भिउस मोनगोन फार्स्टनियाव बिनिफ्राय सेकेन्डनियाव दङ भिडिअ भिउस बेयाव नोंथांमोना भिडिअनि माखासे भिउसफोर मोननो हागोन नोंथांनि भिडिअखौ गोबां मानसिया नायगोन बिनिफ्राय लास्टआव दङ नायबानो जाबाय वेबसाइट भिजिट बेयाव नोंथांमोना जायफ्रा बिजनेसमेन नोंथांमोना वेबसाइटखौ नोंथांमोना प्रमोशन खालामनो हागोन बिनिफ्राय आङो दा अडियेन्स ग्रथआव थुनानै होगोन गोजौनियाव बिनिफ्राय दा मा खालामनांगोन गाहायाव नुनो मोनगोन नोंथांमोना आगदानि खना गाहायाव बेयाव मा नेक्स्ट दङ नेक्स्टआव खनसे थुदो अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन अब्ला नोंथाङा मा खालामनांगौ बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ सेलेक्ट ए भिडिअ फ्रम इउर चेनेल अब्ला नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन एड अपसनाव नोंथांमोना खनसे थुदो अब्ला नोंथांनि भिडिअआ लारि लारि फैगोन नोंथाङा दा बबे भिडिअखौ नोंथाङा प्रमोशन खालामनो दा प्रमोशन खालामनो आं जिखुनु मोनसे सेलेक्ट खालामनोसै बेयाव सेलेक्ट खालामबाय अब्ला बेयाव नोंथांनिया फैना थाफैबाय जेब्ला नोंथाङा बेखौ प्रमोशन खालामगोन अब्ला सिगां बयनिबो इउटुब चेनेलाव मा ओंखारगोन नोंथांनि भिडिअआ फार्स्टनि पेजआवनो गोजौआवनो ओंखारनानै थागोन दा बेयाव दङ नायबानो जाबाय नोंथांमोना एड नांना दङ गोदान आपडेट दा आं बेखौ प्रमोशन खालामनो हासिगोन दा मा खालामबावनांगोन नोंथांमोना गाहायाव नुनो मोन्दों नोंथांमोना नेक्स्टआव खनसे थुनानै होदो नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो बेफोरबायदि पेज गेवगोन बिनिफ्राय बेयाव टारगेटिंआव सफैगोन बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय हु विल सी योर प्रमोशन बेयाव नोंथांखौ सोंदों प्रमोशन सोंनायनि नायनायखौ बेयाव नोंथाङा बबे काउन्ट्रिनि बेखौ सेलेक्ट खालामनांगौ दा बेयाव इन्डियाया जाना थाखागोन बेयाव नायबानो जाबाय इन्डिया बिनिफ्राय बेयाव दङ एडभान्स टारगेटिं बेयाव नोंथांमोना खनसे थुनो हायो बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव लेंगुवेज नोंथांनि भाषाखौ नोंथांनि रावखौ बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हायो बेयाव नायबानो जाबाय नोंथांनि लेंगुवेजआ मा बर' हिन्दी नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय बेयाव गोबां फैखाङो दे नोंथांमोना लिरनोबो हागोन डाइरेक्टनो बड' होननानै बिनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोन बेयाव नोंथांमोना नेक्स्टआव थुनांगोन खनसे नेक्स्टआव थुबाय आङो गाहायाव दं दे नेक्स्ट बिनिफ्राय बेयाव नायदो नोंथांमोना बेयाव दङ नै टटेल बाजेट कारेन्सि एनार बेयाव दङ एन्ड डेट नोंथाङा सानबेसेजों फोजोबगोन नोंथांनि बे स्पन्सर लानायखौ बेयाव नायबानो जाबाय बेयाव 3500निबो नोंथांमोना खालामनो हायो बिनिफ्राय बेयाव एन्ड डेट नोंथांनि जोबनायनि नोंथाङा सानबेसेजों फोजोबगोन बेखौ
सानबेसेजों नोंथाङा साबस्क्राइबारखौ लागोन आरो भिउसखौ लागोन नोंथांमोना सानबेसेजों नोंथांमोना मनेटाइज खालामगोन चेनेलखौ बेयाव मोनसे डेट होनाय दङ नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनो हागोन बेसेबां डेट सिबांनि गेजेराव नोंथाङा बे खामानिखौ जाफुंहोगोन गोबां इजि प्रसेस बिनिफ्राय बेयाव नोंथांनि बाजेटखौ खोन्थागोन दा जोंनिया मा जायगा बेरायनानै बेफोरबायदि 3000 5000 ओरैनो गारो नाथाय नैबेयाव नोंथांनि चेनेलखौ ग्र' खालामनो थाखाय नोंथांमोना मा सानसेनि गेजेरावनो नोंथांमोना मा चेनेलखौ साबस्क्राइबारबो मोनगोन सापर्टबो मोनगोन नोंथांनि भिडिअखौ गोबां मानसियाबो नायगोन बेफोरबायदि खालामोब्ला जायफ्रा नोंथांमोना खालाम गोसो बेफोरबायदि खालामबानो जाबाय आं सिगांनो मोनसे खालामखाबायमोन बेनिफ्राय नोंथांमोना जेब्ला जाजोबो अब्ला नोंथांमोना बेयाव मा खालामनांगोन गाहायाव दङ नै प्रमोटआव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्लानो बियो नोंथांनि भिडिअआ अखानायै नोंथांनि भिडिअआ बेफोरबायदिनो बयनिबो इउटुब चेनेलाव नोंथांनि भिडिअआ पेजआव फार्स्टआव नुजाना थागोन दै बेखौ जोंहा इउटुबानो प्रमोशन खालामनाय नालाय गोबां मानसिया साबस्क्राइब खालामो बेफोरबायदिनो सापर्ट होयो आरोना बेखौ जायफ्रा खालामगोन नोंथांमोनाबो आनजादखौ मोनगोन रिजाल्टखौ मोनगोन जायफ्रा खालामनानै लायो अके लोगोफोर दिनै भिडिअआ बेनो नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थाजोब्बाय जायफ्रा खालाम गोसो बेफोरबायदि खालामबानो जाबाय सोरबा इउटुबार फेमासजों थानानै नोंथांमोना भिडिअ लानो गोनां गैया नोंथांमोना मोनसे हिन्दी भिडिअ बानायनानै नोंथांमोना ओरैनो 5 मिनिटनि खालामनानै नोंथांमोना होयोब्ला वाच टाइमाबो नोंथांमोना भिडिअ मोनसेयावनो मनेटाइज जानायनि मोनसे चान्स दंखायो नाथाय 5 मिनिट 10 मिनिटनि गेजेरनि जायोब्ला भिडिअआ बेफोरबायदि गोलाव जायोब्ला जेसेबांनो गोलाव एसेनो जोंनिया मा वाच टाइमा बारा जायो नोंथांमोना गुसुं खालामथारनाङा भिडिअखौ माब्लाबाबो गोलाव खालाम जेसेनो हायो एसेनो गोलाव खालाम अब्लासो जोंनिया मा वाच टाइम गोबां मोनो दा नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ नैबे भिडिअखौ नायनानै बिनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना खालाम गोसो खालामबानो जाबाय जायफ्रा गोसो गुदुं ससियेल मिडियाआव ओंखारनो गोसो नोंथांमोना बेफोरबायदि खालामोब्लासो नोंथांमोना ग्र'बो जानो हागोन आरो नोंथांमोना मोनफ्रोमबो भिडिअआवनो लासै लासै रायलायनाङा एसे स्पिड नोंथांनि भइसफोरखौ एसे स्पिडै क्लियारै रायलायबानो जाबाय अब्लानो नोंथांनि चेनेलाबो गोजौनिफ्राय गोजौआव थांखोबाय थागोन अके लोगोफोर आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थानानै होबाय जायफ्रा नोंथांमोना इउटुब चेनेल खुलिनानै नोंथांमोना गावखौनो फेमास खालामनो गोसो बेफोरबायदिनो आर्निं खालामनो गोसो इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनाबो खालामबानो जाबाय नाथाय बेयाव बाजेट लायो दै फैसा लायो नोंथाङा बेफोरबायदिनो ब्लग भिडिअ बानायनानै गुबुन जायगाफ्राव नोंथांमोना थाङोब्लाबो नोंथाङा फैसा गारखानांगोन बेखायनो जोङो गावबागावनि इउटुब चेनेलखौ सिगां गिदिर खालामखांनायनि उनाव गुबुन जायगायाव गुबुन दाबसे जायगाफ्राव बेरायहैब्लाबो हान्थिहैब्लाबो जोंनिया जेबो लस थाङा बेखायनो जायफ्रा नोंथांमोना खालामनो गोसो खालामबानो जाबाय 100% बियो जाखायो आरो आं सिगांबो खालामखांबाय आंनिखौ नङाब्लाबो आं बेलेगखौ खालामखांबाय नोंथांमोनाबो खालामना नायबा नोंथांमोनाबो ट्राइ खालामबा नोंथांमोनाबो निस्सय नोंथांमोननियाबो जागोन फेसबुक पेजनियाबो बिदिनो जायफ्रा नोंथांमोना फेसबुकआव ग्र' जायाखै बेफोरबायदि खालाम जाय सिनायजानायाथ' सिनायजानाय माखासे भाइरेल जानानै सिनायजानाया बेलेग जायो नाथाय नोंथाङा मोजाङै कन्टेन्ट लाबोग्राफोरनि भिडिअखौ माब्लाबाबो पाब्लिकआ बांसिन सापर्ट होआ बिदिनो नायनो नागिरा जोङो भाइरेल भिडिअ बेफोरबायदिनो माखासे नायथावजायि बेफोरबायदि भिडिअखौसो जोंनि मानसिफ्रा बांसिन नायो बेखायनो नोंथांमोना फार्स्टआव चेनेलखौ फेदेर बिनि उनाव नोंथांमोना बेफोरबायदिनो जायगा बेरायबानो जाबाय नोंथांमोना जायगा बेरायनायाव बेसेबां फैसा थांगोन बेयाव बिनिफ्राय बांसिन खमबो थांनो हागौ बेखायनो जायफ्रा खालाम गोसो खालामबानो जाबाय जायफ्रा नोंथांमोना ससियेल मिडियाआव ओंखारनो गोसो नोंथांमोनासो खालामदै अके लोगोफोर दिनै भिडिअ बेनो जायफ्रा नोंथांमोना गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइममोन भिडिअखौ मोजां मोनदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जोंहा साबस्क्राइब खालामनाय समाव जोंहा फैसा जेबो थाङा नोंथांमोना खनसे थुबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना बेफोरबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थागोन आङो रेगुलार लाबोबाय थानो हायाखै माखासे समफोरनि थाखाय आङो एसे बेस्थ' जाना दंथ'यो दासान्दि नङाब्ला आङो गोबां भिडिअ लाबोनो दङमोन माखासे कन्टेन्टफोरबो गोबां दंमोन अब्लाबो आं लाबोथ'नो हायाखै लाबोबाय थागोन बिदिनो सानफा एफा साननैसो आङो बेफोरबायदिनो एसे लेट जागोन भिडिअ लाबोनायफ्रा नोंथांमोना सापर्ट होबाय थाबानो जाबाय बेफोरबायदिनो जायफ्रा गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जोंहा साबस्क्राइब खालामनाय समाव जेबो फैसा नाङा साबस्क्राइब बाटनाव नोंथांमोना खनसे थुबानो जाबाय बिनिफ्राय अल प्रेस नोंथांमोना मारिनानै लाबानो जाबाय अके लोगोफोर आंबो नोंथांमोनखौ सापर्ट होगोन जायफ्रा नोंथांमोना आंनिफ्राय सापर्ट लुगैदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरबानो जाबाय आरो नोंथांमोना बेनिनो माखासे नोंथांमोना स्पन्सर प्रमोशन खालामनो थाखाय नोंथांमोना हायाखै हारसिङै नोंथांमोना हेल्प लानो हागोन नोंथांमोना गोदान आपडेट फेसबुक पेजाव फैदो नोंथांमोना मेसेज खालामदो आंखौ मोनगोन आरो नोंथांमोना बेफोरबायदिनो WhatsApp ग्रुप मोनगोन टेलिग्राम मोनगोन नोंथांमोना गाहायाव नोंथांमोना थांनानै जिखुनु मोनसे वेबसाइटआव नोंथांमोना लिंकआव थांनानै नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय अके लोगोफोर दिनै भिडिअ बेनो नोंथांमोना दासिमबो लाइक खालामाखै खालामनानै होदो शेयार खालामाखै खालामनानै होदो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखै खालामनानै होबानो जाबाय।